পিএমওৰ ঘৰৰ নামত কোনোবা যদি ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মীবিলাক আঠানা চাৰে নাও হেৰাফেৰি কৰে লগে লগে দলৰ পৰা ওলাই দিয়া হ'ব। झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उसने तो झूठ पे झूठ बोलती जा रही है। गरीब दुखिया মানুহক এনকে ঠকাই নাখায়। मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो। गबरधना जौगाखां खोन्दो मावख'नि जिआरएस आरो इन्जिनियारा खुस्राबारि भिसिडिसिआव पिएमएवाइ न' लुनायनि मुङाव रां लानायनि अजद दिखांनानै रागा जोंखांदों ओनसोलनि मुलाम्फागिरिफोरा। नोंथांनि बड'लेण्डनि मुङै आन्दलन खालामनाय जुरिजेननायानो गोरोन्थि। आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादि करप्शन বুলি কিয় লিখা নাই তাতে?